खुलुमबाय, आंनि मुङा रायदाव बसुमतारी। दिनैनि गोदान भिडिअ'आव नोंथांमोनखौ बयखौबो बरायग्रोना लाग्रोनाय जाबाय। नोंथांमोना चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब, लाइक, शेयार खालामना हो। दिनैनि माखासे रादाबा जाबाय गसाइगाव, श्रीरामपुराव पुलिसनि गोख्रों सिग्रोमनायाव थांनाय हरनि समाव हमनो हायो गुबुन रायजोनि सिगारेट। गंसे औवाजों बुंफबनाय गारिजों सिङाव लाबोखोमादोंमोन सिगारेटखौ। क'क्राझार मेडिकेल कलेजाव क'क्राझार जिल्ला बिजेपिनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे आसाम बिजेपि एसटि मर्चानि आफादगिरि शिबनाथ ब्रह्मआ दावबायनानै सुलाद लादों। मिथिनो मोननाय बादिब्ला वाइल्ड लाइफ रेस्किउ एन्ड रिलाइफ सेन्टारनि थासारिखौ नायबिजिरहैदों इएम रनजित बसुमतारीआ। सुलुंनिफ्राय मिथिनाय बादिब्ला उदालगुरि जिल्लानि सिङाव 32 नं बेरगाव बिटिसि बियाबाव गरिब खुसेर फेरेदना नखर सामलायनाय सुबुंफोरनो बेसेन लायाजासे एसअपिडि बिथांखिनि गेजेरजों गंफा गंफायै खुसेर फेरेनग्रा मेसिन रानना होदों। इएम दावबायसा बर'नि जानानै बेरगाव ब्लक इउपिपिएलनि आफादगिरि नेहाथारि आरो गोबां दैदेनगिरिफोरा जयैनो 12 सा सुबुंनो मेसिनखौ रानना होदों। मेसिन मोनगिरि सुबुंफोरा गोजोननाय आरो साबायखर बावहरदों सोरखारनिसिम। मिथिनो मोननाय बादिब्ला बासबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव 2023 इं मायथाइनि गोजौ फरायसालिनि जोबथा आनजादाव दख'रानि सिङाव थानाय बांसिन अनजिमा लानानै उथ्रिसार जानाय सा 11 फरायसाफोरखौ बरायनाय आरो बान्था राननाय हाबाफारियाव क'क्राझार जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि मुस्रि खाम्फा बसुमतारीआ बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लानानै फरायसाफोरनो फरायनायनि सोमोन्दै आरो इयुनाव गाव गावखौ जाफुंसार सुबुं खालामनानै लानो खावलायो। लोगोसे साफ्रोमबो दिथागिरिफोरखौ मोजाङै नोजोर होनो खावलायो आरो आथिखालाव फरायसाफोरनि थासारिनि सोमोन्दै गुवारै बेखेवनानै होयो। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो गाहाय नेहाथारि मुस्रि दिनेश ब्रह्मआ बाहागो लानानै गोबां बिदिन्थि होनायनि गेजेरजों आरो ओंथि गोनां बिबुंथिनि गेजेरजों फरायसाफोरखौ थुलुंगाखां बोसोन होयो। हाबाफारियावनो एबसुनि सुबुं फोनांजाब नेहाथारि सोमदोन ब्रह्म आरो क'क्राझार जिल्ला एबसुनि रांगिरि महिम बसुमतारी बिथांमोना बाहागो लादोंमोन। बाक्सा जिल्ला सालबारि महकुमानि सालबारि एसटि सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुलनि बिगोमा नबिन गयारिया दिनै गंसे गोदान एसटि सेन्ट जेभियार्स इंलिश जौसिन फरायसालि बेखेवबाय। मिथिनो मोननाय बादिब्ला फैगौ 48 घन्टानि गेजेराव सा-सानजा भारतआव हाबफैगोन मौसुमि, जायनि जाहोनाव गोबां थावनिफोराव गोबां अखा हागोनखौ मिथिहोदों बोथोर बिगियान बिफाना। दूरदर्शन टिभिआव भारतनि गिबिसिन आइजो इंराजि खौरां फरायग्रा गीतांजलि आयारआ रुंसारि जाबाय। मिथिनो मोननाय बादिब्ला काजिगाव गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरिखौ रां लानायनि अजद होदों फरायसाफोरा।